दालाय सोर हाबावनो महाराजा बयनिबो खाजाजों र हासुखाना लानि बहाबा थांनो ओंखारबा हासुनो खिनोसो सिगां जाग्रोयो बेनिखायनो उदैखौ साफा खालामग्रोना लानोसै ला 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 माने थफ्लालाय या माने दखना गोजासोलाय एसे बुरजा दखना मा खालामनो लानानै दोनफैदोंब्रा गांसेसो र जोंलारिनो हैनोसै आं सोरबा दङ नामाब्रा रावबो नुयानो सोब खावनानै हैनोसै आं जोंलारिनो माबा गांसे दिहुनखोमानोसै आं दालाय हैनोसै आं बैसागुनि मुङाव जोंलारिनो जोंलारि आंनि जिउनि बैसागु रानि सायख'ना लाबाय आं नोंखौनो आंनि जिउनि एमराजा होद बिमायासो गाबज्रिलायबायलै बे समाव जों दखनाखौ हैना फैगानोसै आं जोंलारिनो बैसागुनि नामाव हा दासो माथो खोनाथारदोंमोन माथो बहा थांब्रबखो दसेनोलाय बे एमराजायालाय नै आरो मा थुफ्ला थुफ्लि जालायखो बेलाय हांग्रोमोनदि महाराजायालाय माथो हाफांसो फै जिराय फै आं जिरायबाय थाथ'लाहाय महाराजाखौसो नांगौमोन आंनो हा मा खोथामोन आयु नों दाबो मिन्थिहांग्रोमोनदि महाराजा आंनिफ्राय 2 लाख फैसा लानानै फिल्म बानायनाया दाबो होफिनाखै बे आंनो फिल्मखौनो दाबो मोजाङैनो रिलिज होजोबनो हायाखै देखायनो हायाखै बोरै इसेबां थाब फैसा होफिननांगौ जाखो हाफां नोंनो आं बेफोरखौ जेबो मिथिया आं बुंखादोंमोन महाराजाखौ आंनि जिउ जारिमिन बानाय होननानै आंनि जिउ जारिमिन बानायनायालासिनो मा बालनि दुर्गा फुजा सेंग्रा सिख्ला हमनानै बुजानाय मानाय बेफोरखौ बानायनांगौ बियो आंथ' जेबो मिथिला महाराजाखौ बुंबानो जाबाय दे बेनिखायनोथ' महाराजाखौ नागिरफैखादों आरोहाय आङो बोरो महाराजायालाय ला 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 माथो हाफांसोलै महाराजा फैसाखौ लांनो फैबायमोन आं आरे मा एसे थैनो थांनो नागिरनाय दामाथां एसेबां आथुरब्रा होगोन आङो होगोन बुंबानो मोनब्रबो नामाब्रा रब्रा आंनि प्रब्लेमखौबो नायब्रा आंनि उसुबिदाखौबो जेब्ला नों आंनियाव फैसा बिनो थांदोंमोन आं लोगो लोगो नोंनो दिहुननानै हरदोंमोन महाराजा मिथिबाय आंनि एसेबां खस्थ' खालामना मोननाय फैसाखौ आं लावदुम फिथा फानै फानै जमा बुथुमनाय फैसाखौ नोंनो हरदोंमोन दा नों मा खालामखो आंनि जिउ जारिमिन बानायालासिनो फालथु फिल्म बानायनानै दा मिथिया आं दिनैनो नांगौ है होगोनब्रा होगोन आं न'खाय बेनिखायनो दखना फाननो नागिरदों दखना फाननायाव जेसेबां लाब मोनो नोंनो हरगोनब्रा दखनासो फाननो ओंखारलायबाय होनबा नोङो औलै एसे हाफांखौ बुजायदोब्रा हाफा न'खाय कें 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 बिगासिनो आंनाव फैसाखौ दासो आंखौ नांगौ जादों नोंनो महाराजा गेसाव बुन्दा जेब्ला फिल्म बानायदोंमोन आंखौ फात्ताखौनो होआखैमोन माथो जेबो खौरांखौनो होआखैमोन माथो आंनो बिदि नङाब्रा सब समावबो मानो बेफोरबायदि उखिया उखिया बुङोब्रा हांग्रोमोनदि माबायदि खोथा बाहायोब्रा नोंलाय हांग्रोमोनदि जमरानियानो आंनि खाथियाव दङ आंनि जिउखौनो लांहां जादों थेवबो नों गावनि फिसायखौनो नोङो साबित्रिया गावनि फिसायखौ जमराजानिफ्राय बोरै सेख'नानै लाबोदों बेबायदि खालामा आरोना नोङो सोर बेलाय जमरानियालाय पापि महाराजा आंखौ नोङो जमरानिसो होनबावबाय आरोना बोरै एसेबां थाब बुजिगारखो बोरा नोंलाय महाराजा नों आंखौ मा सानो सानबाय था जमरानि सानो ना दायनि सानो सानबाय था आं फैसाखौ गाबोन फुङावनो लांफैगोन नों दखना फानो ना मायो फानै थां एसे टाइम होब्रा हाखु दाखु दा खालामब्रा नोङो माबा खिनो ओंखारनायाव दै नागिरनायथां माथां मानो बेफोरबायदि खालामबाय थायोब्रा गाबोन फुंसिम टाइम होबाय आं नोंनो गाबोन फुंसिम नङाबा पुलिसखौसो लाना फैगोन आं दाउद साला जमरानि हाफांगालि 5 फैसानि दालि मासे कें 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 ब्रा नोंनाबो मालाय जायो मालाय हिनजावनि फैसा लाबोनानै बेफोरबायदि जानानै दोननो मा होनखो नों हांग्रोमोनदि आं फैसाखौ जाबाय आं बे फैसाखौ थाइसेबो मोनजायाखै मिथिबाय बे फैसाखौ बाहायनानै लाब जायोबा नोंसोरनो मोनगौमोन नोंसोरनो खोथा बुंनो फैदों नै होननो दे थामखौनो बुंबाय आं मा जाखो ओमफ्राय है खरा गाज्रि जामारबायहाय बिनिया नांलायबाय थानो हाला आं मा खालामबाय थांदो साला मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायोलै आरो बेनि सायाव जमरानि हाफां उजिबावबायसो दे जियानो जादोला जिखौ फानहैनोसै आं लोगोफोर थांनाय एपिसोडआव मोनसे गोरोन्थि जादोंमोन जाय गोरोन्थिखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरखादों दाउखौ बुंनांगौ आं दाउखा बुंफ्लांदों आसा खालामो नोंथांमोना बुजिखादों आरोना आरो गोरोन्थि जानायखौ सुद्रायना हो लोगोसे निमाहा होगोनखौ मिजिंथिबाय नेक्स्ट मालाबाफोर फैबाय थानाय एपिसोडफोराव जुदि माबाफोर गोरोन्थि जाबावोब्ला नोंथांमोना सुद्रायनानै नायगोन होननानै मिजिंथिबाय दे लोगोफोर नायबाय थादो लोगोफोर मोजां दखना आरो फैबावगोनलै नानिमोन आरो फैबावगोन आरोहाय फैबा नेक्स्ट सप्ताह आरो ভাল কাপোৰ আহিব ভাল दखना হ'ব दादा আমি লব আহিম नुबाय बर' सिख्लाफोरा जोंनाव लायालासिनो बांगाल बोरायफोरनावसो लाहैबाय बांगाल हौवाफोरनावसो आब'मोन
होननानै बुङो दारि जामाव जोंनि बिजनेसखौ सेना लाफैबाय फाग्लाफ्रा ओइ दारि जामाव दख'नाটো ইমান কম দামত কিয় বিক্রি কৰিবাই কৰে खुंदुंनि दामটো बारिबाय কৰিছে नाजाने नेकी अरे भाईजमन बिजनेस है ये बिजनेस में थोड़ा बहुत माथा चलाना पड़ता है यूं ही बिजनेस में नहीं होगा तो फंगला फटाप वाला सारी बिक्री करो टूटी गौरव वाला बिक्री करो हम लोग का सोमैना रोमैना ये बागरुम वाला ड्रेस वाला क्यों बिक्री करता है हाँ क्यों बिक्री करता है ये हम लोग का काम है हम लोग करेगा ना साला तुम लोग हम लोग का बोरो लोग का दखना को कॉपी करेगा और दाम कमी खुंदुंग से बनाएगा फूल भी पतला पतला से बनाएगा एक ही डिजाइन में बनाई के कम दाम में बिक्री करेगा तो चालू हो गया ना तुम लोग हाँ दारी जमाओ ओ हाय दाम खमी खुंदुंफोरखौ एखे डिजाइननि बानायनानै फानसिगोन दाम खमावनो बेनिफ्राय नै मोजां दखनाफोरासो थालांजोबसिगोन फाफि दारि जामाफोरनि थाखायनो जाजोबबाय ओइ दारि जामाव ইয়াৰপৰা পলা আমি দखনা বিক্রি কৰিম তই বেলেগত যা আরে आब'मोन बिजनेस हलै बिजनेस नोंबो बिजनेस खालामदो आंबो बिजनेस खालामगोन नोंबो दखना फान आंबो फानगोन ज' माहाजोन जागोन बेफोरबायदि आखलबालाय बोरै माहाजोन जानांगौ जाखो जोंलाय दखना फाननानैनो बोथिसे ओंखाम बुथुमो जोङो आरो नोंसोरबायदि मानसिया फैनानै जोंफोरनि बिजनेसखौ बरबाद खालामफैयो हा गावसोरनि जाथिनियानो बेसेबां दं फाननो जोंनि दखनाखौ बाहागो लाफैनांगौ जाबायना এই জাম্বিফোর দখনাটো সবেই বিক্রি কৰিব পাৰে না তহঁতৰ কাপোৰ বুলি তহঁতেই বিক্ৰী কৰিব লাগে এইটো কথা নাই নহয় ओइ फाग्ला बादामालि फानै थांसां बादामालि बेफोरखौसो समायो नोंसोरो दखनाखौ फाननो समाया कि बादामालि नै दानाबा दारि जामा बादामालिखौ बुजिबावलानो कि बादामालि हो कसुन है हिन्जाव मानसिफ्रा सिङाव गाननायखौ बुंदों फाग्लालाय जागोन फिसा बिक्री करेम ओइ फै सिख्लाफोर मोजां दखना बिहु प्राइस फै मोजां दखना फै जारोमोन दखना लांफै मा नांगौ फै लांफै देलाय मोजां दखना हरलाय दे माबायदिखौ नांगौ बुंबानो जाबाय जारोमोन हा बेफोरलाय बेसेबांथो बारा नङा जारो बियो 1500ल' दे लांदो मादै बे डिजाइननि बेलेग कालार गैबावला बेखौनो लांदो जारो जोबथ'नानै दङ दे बेबो मोजां ना फै नाङा फै बैनाव सोंहैनि औहाय बेनाव लानानै दा बयनावबो मोजां नुफिनबा फस्थायगोनसो थौ बयनावबो नायहैजोबनोसै हा आब' बे मोनसेयालाय बेसेबां दाम बे गोसोमा बे गांसेया 800 देलाय हरलाय नायनि जारो दखनाखौ लांदे बुग्लुं बुसि खालामबा बोरैबा जायो नायनायनि उनावसो दखनाखौ फसायबा लागोन दा जोंलाय बुग्लुंनोबो मोना होमबा मोजां दखना इफाले आहक भन्टिमोन जारोमोन नानिमोन फै नानिमोन लांफै फै दखनाया नांथाराखैहाय गांसे लाना थांदो दे जारोमोन फै दखना बिहु प्राइस बिहु अफार नै माथो बेना अफार दङनो थौ बेनावनो लायनोसै थौ आंथ' बर'नाव बायनो बाखायो हारसा बांगालावनो लानो लुबैयो थौ बिदिबालाय नुबाय थाङै थुङै बे बर' हिन्जावफोरा बांगाल हौवानासो मोनहैयो औहाय माथो खालामनो आरो दखना फानना जानांगौआबो बिराद गोब्राब जाथारबाय माथोहाय बर'आल'सो जोंनि दखनाखौ बायो दा बेनि सायाव बर' मानसियानो हारसा बांगालावसो बायहैयोबालाय जोंनि बिजनेसालाय बोरैथो जौगानो दे मोजां दखना दंलै बैसागुनि मा नांगौ बुं कक भन्टिहत कक बहक कि लागे साइलक आयौ मा एसे गोदै बुङो बे बांगाल हौवाफोरा मादैमोन आब'मोन फै दखना लांफै मालाय मादैमोन बाजैमोन आब'मोन आंखौ दखना बायग्रा बायदि नुखोना माखोब्रा हा मानोथो फैदों होमबालाय बे दखना लाइनावलाय दखना फाननोब्रा दखना फाननो नोंसो बै थांनाय बोसोराव जोंनाव दखना बायफैनाया दाम खमावनो मोजां दखना नागिरग्राया नोंनो नङामोन होमबा बुआ मेम'रिया बिराद मोजांथारलै नोंना मासे गोसोआव थायोब्रा मादै हा मानोथो दखना फाननो गोसोखांलायखो नोंलाय मोनसे खोथा खोनादोंमोनलै आं दाखालि सासे गेदेमाया बुंलांदोंमोन आरो खामानिखौ मालाबाबो पार्मानेन्ट होननानै साननानै लानाङानो गाबोनबा मा जागोन बेनि जेबो गेरेन्टि गैया नालाय बेनिखायनो बुहुत खामानि मावबाय आं जेबो गेरेन्टि जायासै दा दखनाखौबो फाननाय नायनो नागिरदों आं मा जायो नायनोसै मालाय बांगालफोरासो फानसोगासिनो जोंनि बर'निखौलाय सोर बायनोसै लससो जागोन नोंना ओइ बे बांगालखौसो नायबाय था ओरैबायदि दखना फानगोन आङो लाइन जाहोजोबगोन आं सिख्लाफोरखौ हिन्जावफोरखौ दे नायगोन ना माब्रै दखना फानगोन नों नायब्रा नाय दादा এইটো পেকিং কৰি দিয়ক ঠিক আছে ভন্টি समायदोंना आंखौ मादैमोन आब'मोन बाजैमोन दखना बेफारि बायदि नुदोंना हनै लोगो बै हारसानाव बाहायनो फै आइला माथो हारसाफोरनावसो खाखायोलै डाइरेक्टनो खुगायाबो नोंसिना गोखाथार नालाय फादोब फाला बुङो बायनो फैग्रा मानसिफोरखौ फैसा दारलांनो फैनाय माथां खालामो नोंसोरो गासिखौबो बुङाखै दे साफा सानैखौ सिया दे फानदो दखनाया माथो हनै बांगाल बोरायनावसो थांगासिनो सिख्लाफोरा
मोजां दख'ना लाल'य सिख्लाफोर लाल'य बिहु प्राइस बिहु अफार ना नै आमोखानि निन्जा टेकनिकखौ नायदो नै दिमाग गैयै बर' सिख्लाफोर बिथिं नायहर बिथिं गांसे बायबा गांसे फ्रि माने बाय वान गेट वान मा बाय वान गेट वान ओइ फाग्ला मा अफार होलाबायखो गांसे बायबा गांसे फ्रिनो बेनो आंनि निन्जा टेकनिक ब्रा सम्बुक बाहायदों सम्बुक नखाय बर' सिख्लाफ्रा बहा खारदावबाय थायो आदा बाय वान गेट वान बा आंनोबो हरदो दखनाया ओहाय आंनोबो हरदो दे गांब्रैसो हरखादो साला बांगाल बोरायनाव लानो खारग्रा बर'फोरानो खाथियाव मोजां गोलैसोनानै दं बेफारिफोरा बांगाल हारसाफोरनावल' खारबाय थायो नोंसोरा हा मालाय जारौमोन नानिमोन नोंसोर बायदि समायना सिख्लाफ्रानो हारसाफोरनाव बायोबा जोंफोर बायदिनाव सोर बायगोनब्रा दे दाबो जेबो नंला बाय वान गेट वान नालाय लाना थांदो गांसेयाव गांसे फ्रि जागोन दे आदा गोजोननाय थाबाय आदा नोंनिसिम एबारनिफ्राय नोंनाव लांफैबाय थासिगोन जागोन लांफैबाय था सम अफार गोनां बिदि होननानै जेब्लाबो बाय वान गेट वान मोनगोन होननानै दासान दे जारौमोन जागोन आदा ओइ लरा কি বাই ওয়ান গেট ওয়ান ফ্রি দি আছে মোৰ ইচ্ছা মোৰ মন মই যি কৰিম তাকে কৰিম তোৰ কি পকৰ জয় লাগিছে এনেকে ধান্দা নচলিব দেই এনেকে হলে নহব কি দাদাগিরি নেকি হ্যাঁ আমার জায়গাতে দাদাগিরি বা মা বাইদে দাড়িखौ বুখুজोबगोन দেলে आंना এই দাড়ি জামাও বেশি দাদাগিরি নেদেখাবি দাড়ি তো যিমান আছে বুকুবাই কৰিম এটা জায়গাটো নেৰিম মোক ভেকুলি বুলি ভাবিছে নেকি মই ৰাজা হয় ৰাজা বাঘ হয় বাঘ তহঁতৰ জেগাত হলেও মই দাদাগিরি দেখাম তহঁতৰ নিচিনা জাম্বি মানুষ নহয়তো আমি আল্লাহ মা হোনখো নों দাড়ি জামাও আমি জাম্বি মানুষ আমি ভাল মানুহ হয় ভাল মানুহ আমি ভাবে সবে আমার নিচিনা ভাল মানুহ আৰু তহঁতে কি কৰে আমাক ভাল মানুহ বুলি ভাবি পেলাই বেশি মানে জাম্বা বনাই থৈ যায় না হা नुबाय जोंखौ बिदिनो जाम्बा सानो बिसोरो जोंखौ जाम्बि साननानै जोंनि बिजनेसफोरखौ सेस गावस्रासो आगबाराय होजोबबाय हेय बेसि दादागिरि आत नसलिब दै तহঁতৰ जगत गले हा बिहारत गले अन्ध्र प्रदेशत गले बेंगलोरत गले दिल्ली मुम्बाइत गले আমাৰ दादागिरि चले नेকি हा মোৰ ইচ্ছা মই যি কৰিম মই তাকে কৰিম তই কবলগীয়া একো নাই যদি প্ৰব্লেম আছে দখনাটো ইয়াত থৈ পেলাই মানুহটো গুচি যা বিহাৰ দেশলৈ যা ফয় দখনা ফয় লাংফয় र आं मोनिन्जा टेकनिकखौ बाहायनि Hey, नानिमोन सनाफोर ददेरेमोन आंनि जिउनि आमाय थुख्लुफोर आंनि सनाफोर फै आंनाव लांफै नैबे अमा राजा बयनिबो खाजाना बाय वान गेट वान गांसे बायबा गांसे फ्रि मोननाय लांफै सनाफोर जिउफोर लांफै जाय जायहा गोसो थोनाय दङ सेंग्राफोरनाव बिनानै ला जायहा गोसो थोनाय गैया बिमा बिफाफोरा माहाजोनफोरा बा बिमा बिफाफोरनाव बिनानै ला जाय सेंग्राफोरा गोसो थोनाय सिख्ला गैया गोसो थोनो नागिरनाय सिख्लाफोरनो गिफ्ट महरै हरनानै प्रप'ज खालामनानै ला जायखिजाया दखनाखौ बायनानै लांथार आरो देग्लायनि बैसागुआव फै सेंग्रा सिख्ला बर' रायजोफोर दखना लांफै बाय वान गेट वान फाग्ला दखनाया लस जाजोबथारगोन माथो नोंनालाय मादैमोन नोंसोर बेखौ टेनसन लानाङा आंबो एसे माथासो मारिखादों ओरैनोलाय बहा आंबो बाय वान गेट वान होनोब्रा आदा बाय वान गेट वान मारना औब्रा बर'फोरालाय बर'खौलाय मानो थगायनांगौ जाखोब्रा बाय वान गेट वान ब्रा दखना लांफै दखना आहक हय दारि जामो मने दाब आदा देहा दखनाखौ हरदों आंनोबो गांब्रै माने गांनैया फ्रि गांनैया फैसा होनाय नामा नङा आदा गांब्रै बायनानै लांनोसै गांब्रैयाव फ्रि आरोहाय बिदि नङा ना जारौ सासेयाव गांसेसो फ्रि मोनगोन दा साफ्रोमबो गांसे फ्रि होबा बोरै जानांगौ जाखोब्रा गैयालै जारौ नों दखनाखौ 10 गान बायबाबो गांब्रै गांबा बायबाबो गांसेल' फ्रि मोनगोन ब्रा जारौ आयु दयनि सिख्लाफ्रालाय माथो गांसेयाव गांसे मोनलांदोंलाय आरे बिसोर दखनाखौ गांसेल' लाखादोंबा गांसेयाव गांसे मोनबायब्रा दा नोंसोरो सासेयावनो गांब्रै बायोबा गांब्रै फ्रि हरनो हायाना गांब्रै 10 गान 100 गान बायबाबो गांसे फ्रि मोनगोन ब्रा सोर हरगोनलाय नोंसोरनो बे गांसे फ्रिखौनो हा सोर हरगोन देलाय बुंलाय आंसो अननानै बेनिखायनो बयबो लांफैदो आंनाव देलाय थाब आइथिं आरो वाइजुबाय धैर्य फंबाय धैर्य गासिबो बुस्थुखौनो धैर्य लाखिनांगौनो फांफुं थाब बा खामानिया मोजाङै जाफुङानो बेनिखायनो धैर्य फंबाय एसे नेथ' नै आदा गांसेखौनो लांनोसै आंबो गांसेखौनो हरदो दे होमबाबो फ्रियाव मोनगोन ना नोङो सिन्था दाखालामजारौ नो दखनाया थेंक इउ आदा दे लांनो फैबाय थाबानो जाबाय दे जारोमोन सनामोन नानिमोन बाबुमोन दे जोंनोबो गांसे हरदो फै फंबायमोन बिनानावमोन गासिबो लाइन फै बापारे मा एसे लाइनलै फै बाय वान गेट वान गांसे बायबा गांसे फ्रि फै गासिबो फै सानसेयाव बुथारना लागोन नामालै बे गावनि बिजनेसखौ थोद बायालां बिनियाव लससो खालामना होनाय जागोन मादैमोनाव लायनोसै आं दुमफावनि थाखाय हे बमब्र मा बुंखोमादों खोनाफैदों आंनाव लाब्राला बाय वान गेट वान नालाय नोंनि फ्रिखौ गांसे हरबानो जागोन दे अके लाइनावनो था गासिबो सिनाखि बानो सिगाङाव फैनानै लांफैगोन बे नङा लाइनावनो था दे बमब्र देलै दे